आङो 47 नं मानास समस्तिनि इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि आं चेयारमेन बे हिसाबै आङो बेखौ बुंनो लुबैगोन जे जोंनि जि साखाफारा बे साखाफाराया प्राय माने गोजौ थाखोसिम सौबाय जोङो जिखिनि मावनांगौ दङ बेखौ मावगासिनो दङ आरो आं सान्दों आरो एबारनि जि बिसायख'थि जोंनि NDA नि बिजाथि मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारिया जोंनि मानास समस्तियाव माने गोबां भट मोननानै बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय माने देरहासार जागोन। बुंनाया बयबो बुंगोन नाथाय बिथांमोननि जि माने अंक बिथांमोना जि अंक खालामदों आरो बे अंकआ माने थार गुबै अंक नङा बा जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव गासै 9टा एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ बे मोनफ्रोमबो एसेम्ब्लि सेगमेन्टनिफ्राय जोङो गोबां भट मोनगोन जोङो नायदो माने जोंनि 47 नं मानास समस्तियावहाय गासै 2,411,टा भट दङ दा बेनि गेजेराव जिखिनि फल जायो बेनिनो जोङो 80% नैबे मानास समस्तियाव जों मोनगोन। दा बे हिसाबै गुबुन गुबुन समस्तिफोरावबो आरो जोंनि NDA बिजाथियानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगोन बे हिसाबै BPF सोरखौ लानानै मा अंक खालामदों आं बेखौ माने बुंनो रोङा नाथायबा आङो माने सिदायै बुंगोन आरो जे जोंनि NDA नि बिजाथि मुस्रि जयन्त बसुमतारिया BPF निख्रुइ आरो गोबां भटआव जोङो देरहासार जानो हागोन आरो। मोननैबो हानजानि गेजेराव बेखौ आङो साबायखर जासिगोन जाय बिथांमोना माने जयनिं जादों स्पेसियेलि जोंनि नैबे UPPL हानजायाव जाय बिथांमोना जगदान जादों बा NDA खौ सापर्ट खालामनो थाखाय जाय जोंनि गोदान भटार्स बिथांमोना माने जइन जादों इयुथफ्रा सेंग्रा लाइमोनफ्रा दा बिथांमोनखौ आं साबायखर जासिगोन आरो बेखौ आं साबायखर जासिगोन जे जोंनो बयनोबो जौगानायखौ नांगौ जे भारतनि गाहाय मन्त्रि मुस्रि नरेन्द्र मदि बिथांखौ 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्त्रि गायसननानै भारतबर्षखौ आरो 2047 मायथाइयाव जि बुहुमनि गेजेरावनो मोनसे जौगाखां हादोर गायसननो नागिरदों सक्तिशाली हादोर गायसननो नागिरदों बे सक्तिशाली हादोरनि सासे नोगोरारि जानो थाखाय सासे सांग्रां नोगोरारि जानो थाखाय जाय इयुथफ्रा दिनैहाय UPPL हानजायाव बा NDA सापर्ट खालामनो थाखाय जगदान जादों दा बिथांमोनखौ आं बयखौबो माने जोबोद माने साबायखर जासिगोन आरो आं बयखौबो बरायगोन आरो जाय बिथांमोना BPF हानजायाव जगदान जादों नोंथाङा सोंदोंमोन नामा बेखौबो जे बे माने एसे हयथ' बिथांमोनखौ मिसलिड खालामदों दा गोदान भटार्स बिथांमोना एसेबां हयथ' मिथिया जानो हागौ आरो गोदान भटार्स बिथांमोना आं बयखौबो खावलायगोन फै बयबो माने NDA नि बिजाथिखौ देरहासारनो थाखाय आरो जोङो बयबो माने सांग्रां सासे नोगोरारि जानो थाखाय आरो सांग्रां सासे नोगोरारि जानो थाखाय माने UPPL हानजायाव जगदान जाफै बेखौ आं खावलायगोन। बेसेबां मोनगोनखौ आं बुङा खिन्थु जोङो जिखिनि फल जायो 2,411,टा भट दङ बेनि गेजेराव माने आं सान्दों आरो जे 80% बेवहाय भट जागोन दा बे हिसाबै जोङो बे 80%नि माने 80% जेब्ला माने भट जागोन गासैनिफ्रायबो जोङो माने 80%खौनो जों मोननो हागोन आरो गासै फलनिफ्राय 80% जोङो UPPL हिसाबै बा NDA हिसाबै जों मोननो हागोन। सात्र दिबसआव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर जासिगोन दा बिथाङा देग्लाय बोसोरनिफ्राय गासै आसामनि फरायसालिफोर आरो सरकारि मावखुलिफोराव जे सात्र दिबसखौ माखासे हाबाफारि लानानै जे खुंफुंनो थिनदों दा बे लेखायैनो नैबे सालबारि फरायसालिमायावबो बे एखे हाबाफारिखौ खुंफुंनायाव आं बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो नैबे सात्र दिबसनि गेजेरजों बेखौनो आङो खावलायगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि जिउमा बिथाङा गोग्लैसोनाय हारिनि थाखाय
बुहुमनि गोग्लैसोनाय हारिनि थाखाय जिबायदि मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों आरो बयखौबो खौसेयै जौगालांनायनि दावगालांनायनि जि लामा दिन्थिदों बे आदर्शखौ बयबो माने गोरबोआव सोना लानानै गाव गावनि थांखियाव माने सौहैनो थाखाय सासे माने मोजां नोगोरारि जानो थाखाय आङो बयखौबो खावलायगोन आरो